गिबियावनो खुलुमबाय आंनि दोनस्रि फुंखा यूट्यूब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। भिडिअआनो जाहैबाय जायफोरा आंनाव गोबां रोखोमनि बायदि कुइसनफोर खालामदोंमोन बे कुइसननि एन्सारफोरखौ आङो होनो नागिरदों। ओमफ्राय दा आङो माने मुंखौ खारिनाय जानाय नङा आरो बेयावहाय, मानो होनब्ला मोनसे कुइसनखौनो सानै साथाम साब्रै साबा 10 जन बेफोरबायदि सुबुंफोरा कुइसनखौ खालामदों नालाय, बिनिखायनो आं मुंखौ खारिलायनाय जाला। डाइरेक्ट कुइसनखौल' बुंनोसै ओमफ्राय डाइरेक्ट एन्सारखौल' खोन्थालांसै आरोना। ओमफ्राय जा गरमलै बोथोरा, नै गरमखायनो आं खानायखौ माबायदि खानानै लादों लाव दुम देलायदोंबो एसे, लिपस्टिक फुनदों, पाउडारबो फुनदों, गुफुर नुदोंना लोगोफोर? ओमफ्राय दाना आङो कुइसननि एन्सारफोरखौ खोन्थालांसै फारि फारिनो। दे बिदिब्ला नायलांदो। आं मा रायलायगोन मा मागोन जासोयो, बिनिखायनो आंखौ मानसिफोरा बुङोना, आब' नों मानो बेबायदि रायलायो, आब' नोंनि रायलायनायखौ मोजां खोनाया, बायदि नंमारगौ अबेसे आं भिडिअ खालामब्लाथाय मा रायलायगोन मा मागोन जानानैनो माखौबा रायलायफ्लांनानै लायो। बेयावनो आंनि रायलायनायखौ मोजां खोनालाना, बेयावनो बुंजासिगोन आरोना आं जेबो मोना बुंब्लाबाबो, माने एसे गुरै रावजों बुंब्ला मोजां मोनो आरो। ओमफ्राय सोरबा गोरा बुंहरलायोना, बेयाव एसे बोरैबा मोनो आरो। ओमफ्राय भिडिअफोरावबो आङो फार्स्ट टाइमाव भिडिअ आपल'ड होब्ला आनलाइक होजाब्ला जा दुखु मोनखायोमोन। आयौ आंनि भिडिअखौ आनलाइक होदो, मानो आनलाइक होखो, आंनि भिडिअआ मोजां नङा दां, बिदि होननानै सानसैमोन आङो। ओमफ्राय दाबा आनलाइक होब्ला आङो जेबो मोना, आं बुजिबाय आरोना, लाइक थाब्ला आनलाइकबो थाखायो होननानै आं बुजिबाय आरोना। सासे मानसियानो गासैनिबो मोजांनि थाखाय खालामजोबनो हाया नालाय न', आङो सोरनिबा थाखाय मोजांबो जानो हागौ आरो सोरनिबा थाखाय गाज्रिबो जानो हागौ, बिदिनो आरोना। लाइक आनलाइकनि खोथाया बेनोसै आरोना। सोरबाथ' आंखौ मोजां मोनो जानो हागौ, बिसोर मोजां मोनग्राफोरा लाइक होसिगोन, आरो सोरबाथ' आंखौ मोजांबो मोना जानो हागौ ना, बेयावनो आनलाइक होसिगोन आरोना। आं बुजियामोन आरो सिगाङाव, आनलाइक होजाब्लाथाय जा दुखु मोनखायोमोन, आयु आनलाइक होबाय आंखौ बिदि होननानै। आं दाबा जेबो मोना। बिदिब्ला भिडिअखौ जागायलांसै, फैदो दाना नायलांदिनि। जायफोरा आंखौ कुइसन खालामदोंमोन बेफोर कुइसननि एन्सारखौ आं होनो नागिरदों। मानो होननानै बुङोब्ला कमेन्ट्सआव आं सोरनोबा रिप्लाइफोरखौ हरजोबनो हाया नालाय, मबाइल नायबाय थानायबो जाया आरो रिप्लाइफोरखौबो हरजोबनो हाया। सोरबा सानो खोमा बा आब'आ माथो मोजां कुइसन खालामब्लाबो रिप्लाइबो हरा माया, बिदि सानो खोमा। ओंखायनो आङो जायफोरा आंखौ कुइसन खालामदोंमोन बेफोर कुइसननि एन्सारखौ आं दायो होलांसै आरोना। आं नै मबाइलाव नायै बुंसै आरोना। उन्दुनोबो ओंखारदों, ओमफ्राय आं ससमाबो गानाखै, फुरला नुसोदों। गिबियावनो दङ, आं नाम बुंलायलायला दे, गिबियावनो कुइसना दङ, आब' नों मानो बिब्दि रायलायो? बे कुइसनखौ ना बहुद मानसियानो सोंबाय आंनाव, दिनैसिम 20 जन 30 जनसो जाबायदां। आब' नों मानो बिदि रायलायो? आब' नों मानो गथ' गोरलै बादि रायलायो? आब' नोंनि रावा मानो बिदि? आब' नों नोंनि रायलायनायखौ सोलाय। आब' नों मानो सुर बोहाब रायलायो? आयो कुइसना माने बे कुइसनखौ बहुत मानसियानो सोङो आरो। आं जेखि जाया भिडिअ आपल'ड खालामब्लानो बे कुइसना आंनाव फैखाबाय थायो। ओमफ्राय आङो बेनि एन्सारखौ सोरनोबा हरनो हादों, सोरनोबा हरनो हायाखै। ओमफ्राय आं बेनि एन्सारखौ मा होगोन साननानैनो मिनिनोबो ओंखारलायलाङो। आंनि रायलायनायखौ
मानसिफोरा माने मोजां खोनाया खोमा बोरैबा खोनायो खोमा माने जोंनिथिं गासिबो बिदिनो रायलायखायो ओमफ्राय गासिबो बिदिनो रायलायो नालाय बेखायनो आंबो बिदिनो रायलायो आरो उन्दैनिफ्रायनो आं बेबायदिनो रायलायदावबाय नालाय बिनिखायनो बिदिनो रायलायो आरो ओमफ्राय आं भिडिअफोरावबो बुंबाय थाखायो आंनि रायलायनायखौ गथ' गोरलैनि बादि खोनायो मायो होननानै बुङो आं गोदोनिफ्रायनो बेबायदि रायलायबोबाय नालाय बिनिखायनो बेबायदिनो रायलायो आरो होननानै आं भिडिअफोरावबो बुंबाय थाखायोना माने बहुत मानसियानो आंखौ सोङो आरो आब' नों मानो बिब्दि रायलायो आब' नोंनि रावा मानो बिदि आब' नों नोंनि रायलायनायखौ सोलाय बेफोरदि बुंहरबाय थायोना आंखौ ओमफ्राय आं दा उन्दैनिफ्रायनो बेबायदि रायलायबोबाय दाथ' एसेबां गिदिर जाबाय नै बुरै जालायनोसै दा माबोरै आं बे भाषाखौ बे रावखौ माबोरै सोलायनो हाबावनो दे जिखि जाया नोंसोरो आंनि रायलायनायखौ बुजिबानोथ' जाबाय आंनि रायलायनायाथ' गोदोनिफ्रायनो बेबायदि रायलायबोबाय नालाय बिदिनो जाबाय थाखासिगोन दा एसेबां गिदिर जानानै बहाथो सोलायनो हाबावनो हा लोगोफोर आङो भिडिअ गोदान आपल'ड होब्लाथाय बे कुइसना फैखागोन आरो बे कुइसनखौ नुब्लानो मिनिनोसो ओंखारसै आंनि रायलायनायखौ मानसिफोरा माबादि खोनामारो होननानै आङो आंनि रायलायनायखौ रेकर्डिं खालामलायनानै खोनासङो आरो ओमफ्राय मा खोनायो माथो जेबोखौनो खोनाया माथो मोजांसो खोनायो इदि होननानै सानलायलायो आरो आङो गरम बोथोर नालाय गरम बोथोरावलाय थाम्फै अरखायो न' ओमफ्राय आं जा गुफुर पाउडार फुनखादों नै आं हरफोराव जा पाउडार फुनखायो मोजां मोनो आङो फुननो ओमफ्राय बिनि एन्सारा बेखिनियानोसै आरोना रायलायनोबो मोजां रोंलायलायलाङा न'आव थानायाव जेरै रायलायो बेबायदिनो रायलायबाय आङो बुजिनानै लादो नेक्स्ट कुइसना जाबाय नानि नों बेसे क्लासाव फरायो आंखौ नानि बुंलायलायदों आं एसेबां उन्दै नङाथ' आङो बुरैसो हाबा जानायसो माने महरा आंना एसे उन्दै दै नालाय बेखायनो उन्दैद्रायथारदां सानो आरोना मानसिफोरा आं एसेबां उन्दै नङाथ' आङो फरायनाया आङो MA लास्ट इयार लिरगौमोन देग्लाय ओमफ्राय कर'नानि थाखाय बन्द जानानै होबाय ओमफ्राय नै दा थानांबाय बन्द जायामोनब्लाथ' MA लास्ट इयारखौ ओमफ्राय आङो MA लास्ट इयार लिरगौमोन दा ओमफ्राय कर'नानि थाखाय बन्द जाना होबायना एग्जामखौ होनो मोनासै एग्जामखौ होनो मोननायमोनब्लालाय MA कमप्लिट खालामनाय जागौमोन आरो ओमफ्राय डिलेटबो लादोंमोन डिलेटआलाय कमप्लिट जाबाय मेडाम मावनो होननानै डिलेट लादोंमोन गैया माथो नै मेडामखौनो मोनासै ओमफ्राय नेक्स्टआव दङ आब' नोंनि हासबेन्डआ मा मावो बेखौथ' आं सिगाङावबो खोन्थाखांबायमोन खोन्थानायालाय आं सिगाङाव इदि होननानै खोन्थादोंमोन आरो आंनि हासबेन्डआ बिजनेस मावो होननानै खोन्थादोंमोन माने LIC आव मावो आरो आं बेखौ खोन्थायाखैमोन आरो ओमफ्राय दायो खोन्थाबाय आंना हासबेन्डआ LIC आव मावो ओमफ्राय आरो नेक्स्टआव दङ आब' नों मासे दुस्थु आं दुस्थु नङा दे आगै आं ओरैनोसो दुस्थु खामफ्लायो माने आं बेबायदिनोखा आरो गावखौनो गाव दुस्थु खालामदों ना मादों मिन्थिया माने आं एसे गथ' बायदि खालामना ओमफ्राय दुस्थु नुयो खोमा खिन्थु आं गावखौनो गाव दुस्थु खालामदों ना मादों मिन्थिया आरो आं गथ'फोरजों लोगो जायो नालाय बेखायनो आंना केरेक्टाराबो एसे गथ'नि बायदिनो दंबाय थायो बुरि जाबाब्लाबो बेनोसै आरो एन्सारा ओमफ्राय दाना दङ आब' नों हाबा जानायसो आरो औ आं हाबा जानायसो दा खोनायाखै जानो हागौ आब' नों हाबा जानायसो आरो होननानै सोंदों आंखौ ओमफ्राय औ आं हाबा जानायसो दा दायो दङ आब' नोंनि हाबा जानाया बेसे इयार जाखो नै आं गाहायाव नायनानै बुंदों मबाइलखौ गाहायाव दोनना लादो आरो आब' नोंनि हाबा जानाया बेसे इयार जाखो आंनि हाबा जानाया दासिम बोसोरनै जाबाय आङो 23 इयार्सआव हाबा जादोंमोन ग्रेजुवेट जाखांनाय लोगो हाबा जादों आङो ओमफ्राय हाबा जानाया दासिम बोसोरनै जाबाय ओमफ्राय 23 इयार्सआव आं हाबा जादोंमोन ना ओमफ्राय आंनि एजआ दासिम 25 जाबाय आरोना
कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ मोजां नांदों आङो कुइसनखौ दाना दङ आब' नों मानो फेमिलि भिडिअ बानायाखै बे फेमिलि भिडिअ बानायनोब्ला न'खरनि गासिबो मानसिफोरा थानो नांगौ नालाय न'खरनि गासिबो थाजोबब्लासो न'खरनि गासिबो मानसिफोरा थाजोबब्लासो फेमिलि भिडिअ बानायनो हागोन ना बिनिखायनो आङो फेमिलि भिडिअ बानायाखै जोंहा बिजावजालिया न'आव दंहैयो दाबो फैथ'वाखै इलेक्सन जोबब्लासो फैगोन बिनिखायनो आङो फेमिलि भिडिअखौ इलेक्सन जोबब्लासो बानायनो हासिगोन आरोना आं सोरनिबा रिप्लाइबो हरदोंमोन माने बियो बुंहरदोंमोन आरो आब' नों मानो फेमिलि भिडिअ बानायाखै होननायाव आङो बुंदोंमोन आरो जोंहा बिजावजालि फैब्लासो आङो फेमिलि भिडिअखौ बानायगोन माने इलेक्सन जोबब्लासो फेमिलि भिडिअ बानायगोन होननानै बुंहरदोंमोन आरो ओमफ्राय बेनोसै एन्सारा आङो फेमिलि भिडिअखौ इलेक्सन जोबब्ला बानायगोन बेनोसै ओमफ्राय दाना नेक्स्टआव दङ आब' नोंनि मुङा अनजिना अनजिमा आंनि मुङाथ' अनजिमा होनब्लाबो बांसिनानो अनजि होननानै गाबज्रियो आरोना आंबो अनजि होननानै बुंब्ला बांसिन मोजां मोनो नालाय ओंखायनो लोगोफोराबो अनजि होननानै गाबज्रियो बिथिंथ' बांसिनानो गासिबो अनजि होननासो गाबज्रियो माने लिरनायावलाय अनजिमाखौनो लिरो गरम जासोदों आङो गिसिब सिबदों र' एसे उन्दुनोबो ओंखारसोबाय मेगनाबो फिसा फिसा जालांजोब्बाय आंना बोथोरानो बांद्राय गरम जाथारबाय न' लोगोफोर सानफ्रोमबो जा गोसा गोसा सान्दुं दुङो र' आं जल्दि खिथानोसै बारा गैला दाना दङ आब' नों भिडिअ बानायब्ला हासबेन्डखौ मानो लाफाया कुइसना आब' नों भिडिअ बानायब्ला हासबेन्डखौ मानो लाफाया बिदि सोंदो आरोना आंखौ कुइसनाव आङो हासबेन्डखौ लाफायोथ' भिडिअफोराव माब्लाबा लाफानाय जाया आरो माने हासबेन्ड थाफानाय भिडिअखौ नुवाखै खोमा जायबा आंखौ बेबायदि कुइसन खालामदों हासबेन्ड थाफानाय भिडिअखौ नुवाखै खोमा माने जाहा हासबेन्डआ माने एसेबां थाफाबाय थानोबो सम मोना नालाय भिडिअ बानायनायफोराव बेहाबो बेलेग खामानि थायो बिनिखायनो सम लाफानाय जाया आरोना लानायाथ' लायो गोबां भिडिअआवनो दङ बेनोसै एन्सारा मोजाङानो कुइसनालाय ओमफ्राय दाना दङ आब' नों मानो ससमा गानो कुइसनालाय मोजाङानो आं मानो ससमा गानो मिन्थिगौना आंना मेगना गाज्रि बेनिखायनो आङो ससमा गानो आंना मेगना हाइ स्कुलावनो गाज्रि जादोंमोन अब्लाबो आङो खिन्थाना लायाखैमोन ससमा गाननो बानानैनो आङो न'आव खिन्थाना लायामोन बिदिनो हाइ स्कुल बारलांबाय कलेज फरायबाय डिग्रिबो कमप्लिट खालामबाय कलेजफोरावबो आङो एसेबां मोजांखौनो नुवामोन बर्डफोराव लिरना होनायखौ आं सिनायानोमोन लोगोफोरनि बहिफोरावसो नायै लिरोमोन आरो अब्लाबो आं न'आव खिन्थाना लायामोन आंना मेगना बिदि जादों ओरैदो होननानै आं खिन्थाना लायामोन आं ससमा गाननो बायोमोन ना ओमफ्राय उनावहाय लासैनो बारा जालांबाय नै बिदिया सानाय जायो बिदिया बिराद सानाय जायो आरो खर'फोराबो साजोबनाय जायो ओमफ्राय उनाव गाननांबाय आरो ससमाखौ मानसिफोरा ससमा गानब्ला मेगनाव गोसोबायदि देलायनो मोना माया होननानै गाननो बायोना आंबो बेबायदिनोमोन आरो गोसोबायदि मेगनाव देलायनो मोना ससमा गानब्ला ओरैबा बिदि साननानै आङो आंनि मेगन गाज्रि जानायखौ न'आव खिन्थाना लायामोन आरो उनाव आंनो खस्थ' मोनबाय उपाय गैयैयाव ससमा गाननांबाय ओमफ्राय दा आङो ससमा गानाब्लानो खर' सायो मेगनखौबोथ' आं मोजां नुखाया नालाय सान्दुंफोरावथ' नायनोनो हाया मोजां नुवा मोजांबो सिनाया खाथिनिफोरखौनो एसे मोजां सिनाया बिनिखायनो आं दायो ससमा गानो आरो एन्सारा बेनो ओमफ्राय दाना दङ कुइसना मोनसेल'सै आब' नोंसोर लाभ मेरिज नामा बे कुइसनखौ बहुत मानसियानो सोंसाबबाय आंनाव अब्लाबो आङो खिन्थानाय जायाखै सोरबा सासेनो खिन्थाहरबाय खिन्थानायालाय अब्लाबो बांसिननो खिन्थानाय जायाखै आरो औ लाभ मेरिजआलाय
बेनोसै आरो एन्सारा ओमफ्रायथ' आंनाव जायफोरा कुइसन खालामदों बेखिनिनि एन्सारखौथ' आं होखांबाय ओमफ्राय जा गरम नै आङो गिसिब सिबनानै लासोदों ओमफ्राय दाना आरो आं गोदान भिडिअ आपल'ड होब्ला जायफोरा आरो गोदान कुइसन खालामगोन ना बे गोदान कुइसननि एन्सारखौ आरो आङो होलायनोसै उनावहाय कुइसनाथ' बहुत दंबावोमोन अब्लाबो आङो बेखिनि कुइसनखौ लाबोग्रोनाय जाबाय आरोना माने मोनसे भिडिअ बानायनायाव एसेबां गेर कुइसननि एन्सारखौ होजोबनो हाया नालाय बेनिखायनो आङो बेखिनि कुइसनखौ लाबोग्रोनाय जाबाय आरोना बेबायदिनो लाबोबाय थागोन कुइसनफोरखौ नायै नायै बिदिनो लाबोगोन ओमफ्राय एन्सारखौ होगोन ओमफ्राय आं नोंसोर गासैबो साननानै लादो आंनि कुइसननि एन्सारखौ हरदों होननानै साननानै लाब्लानो जाबाय आं गासैबो होखादों ओमफ्राय आं दायो मा बुंबावगोन जाबाय उन्दुनो ओंखारसोबाय आं लास्टआव मोनसे खोथा बुंबावनोसै बे खोथायानो जाहैबाय आं सानदों आरोना माने आं गोदान भिडिअ आपल'ड होबावब्ला माने आं सानदों आरो जाहाथे आंनाव बेबायदि कुइसना फैबावा आब' नों मानो बेबायदि रायलायो आब' नों नोंनि रायलायनायखौ सोलाय आब' नोंनि रावखौ मोजां खोनाया बेबायदि माने कुइसनखौ आङो एसे बाबाय आरो बे कुइसना बहुत गेर जाबाय आंनाव बेनि एन्सारखौ आङो नेक्स्ट टाइमाव होला होननानै सानदों आरो आंनि रायलायनायखौ नोंसोर साननानै लादो है बियो बेबादिनो रायलायखायो बिसोरथिं बेबादिनो रायलायखायो खोमा बेबायदि साननानै लादो आंनि रायलायनायखौ ना मा बुङो लोगोफोर उन्दुनो ओंखारसोबाय आङो लोगोफोर आंथ' कुइसननि एन्सारफोरखौ होखांजोब्बाय दे बिदिब्ला लोगोफोर आङो भिडिअखौ दोनथ'नोसै दां एसेनोसै गासिबो मोजाङै था गोजोनै था आंखौ सापर्ट खालामबाय था आंनि भिडिअफोरखौ जाब्लाबो जायाब्लाबो नायबाय था आंनि रायलायनायफोरखौ जायाब्लाबो हाय बियो बिदिनो रायलायखायो होननानै साननानै ला आरो मा बुंबावगोन आङो हाय जाबायहाय मा बुंबाय थाबावनो न' लोगोफोर जाबाय दे बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै जायफोरा आंनि भिडिअखौ नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय गुड नाइट बाय बाय